ना दंफैयो बाक्सा बोरिमाखायाव हिन्जाव गोदान दोनबोदों क'क्राझारनिफ्राय सना फुलेस्वरीखौ सोमखोरजों हाबा जाबाय मैया। दा बिसिनि गामिनि एसे सावगारिखौ देखायनो नाजादां। नायदो गामियाथ' साइज मोनदों आङो गामिखौ। फुख्रि दंलायो न' खाथियावनो। आर'नाइ लानि र' गोदोनो। फुख्रि दंलायो हनै माबाबो दङ माबा भिडिअ बानायनाय। भिडिअ बानायनाय दङ। लामायाबो गासिबो मोजांजोब। ओरैबो लामा स्कुल। मोजां ना गामिया? मोजां मोनदों आंबो। खाथियावनो स्कुल दं, मन्दिर दं, बाजार दं, लामायाबो मोजां। ओंखाम हैदों दुब्लियाव। रायलायनायाथ' स्रां खानालाय मोना। गोदोनि दिनफोरालाय दुम दुम दाम दाम हर ससेनि गामिया बुरियाथ' मोजांजोबलै स्रां माने मालायफोर गोथौ हाखर हाला गैया लामा सेर हाखर जावलानाय गैया मालाय जाव दंबाबो दंगालि हाखर हाला गैयालै बुरिया गामिया बेरायलाबाय थानो ओरै ब्लें बाइक लादो स्कुटि लादो जाबायलै